जों दिनै अरो दनपुर कन्स्टिट्युएन्सि नि बिसिङाव खालायनाय बाय इलेक्शन नतयै दशरथ बारि एडिसि भिलेज हाइजाक दशरथ बारि एडिसि भिलेज नि जत वार्ड नि सिनि ताखुरो बाय जों दिनै कक सालायका फाइने 5 तारिख बाय इलेक्शन नि भोटो सिनि सामुं तामुंनाय सिनि तिप्रा मथा जों साबनो बुद्रिनाय तांबागि साबनो बुद्रिनाय आबरो जों जतनो सालायका एके जों खाखायो सिनि तिप्रा मथा आगे जेसुक दनपुर दङो आबोनि से तेबो गोबां ताबक सिनि तिप्रा मथा जों बाय दङो जों ताक्लाय उ ताबकनि बाय इलेक्शन दनपुर साबो पाइनाय साबो चेन्नाय जों तिप्रा मथानो आबोनो डिसिजन मेकार हंनाय आबन बागै हायनो हाय जों जतनो थानसा तंनानि बागै जों तिनरो ककतारि थांका जतनो थानसा दङो जतनो खाबाक्सा दङो जतनो जों किंग मेकार हंलायनानि साबनो मेसेननाय साबनो पाइरिनाय आबो खायनानि बागै जों जतनो रेडी जतनो जों हायके याक फनुगलायनाय जों जतनो रेडी दं खरकसेप साबि ना साबो थानाय नों फाइसदि जों अरो दशरथबारि जों जतनो रेडी दं साबनो बुद्रिनाय दशरथबारि एडिसि भिलेज 11 नम्बर बुथ केन्द्र दिनै सिनिरो फाइ सफायजाक सिनि सार इएम एडिसि डिडि एडिसि नि सार कमल कलय ताई सिनि एमएलए सपना देबबर्मा मेम्बु फाइ थांका सिनिरो फाइनाय इलेक्शन सेप्टेम्बर 5 तारिख आबनो तैनो सिनि आलिखन कास्टम जुत रेडी दंगो तिप्रा मसा जाय रेडी दं हामबाय उपनिर्वाचन दनपुर विधानसभा केन्द्र तेईनाय तिनी दशरथबारि विलेज कमिटी नि बिसिङाव मिटिं आसुलायखा मिटिं सभापति ताई फाइमानजाखा तितिया डिसिनि जिनि एएम बारमनान कमल कलय तेबो आरो जिनि इनचार्ज इलेक्शन तेईनाय इनचार्ज बिजा नरेश मुरासी अजय देवबर्मा अजय मुरासी ताई अरो मानजाकनाय जत अक्रा चाक्रा ताई जत काकु गुपुखन पाइप्ले हामजाकमा ताई चबनसिबा जतनो कन्फ्यूज नांगायजा कन्फ्यूज नि बिसिङाव तेबो कन्फ्यूज खालायना बागै बीजेपी रो तेबो हाबलायजा अ जागाबो अरै परै हाय नांनाय तंगाय जाकनि बागैनो जों तिप्रा मथा जों प्रार्थिरिया फानो जों किलो मानो खालायखा तामनि हिमाले चिनि तिप्रा मथा दंगरबो चिनि तिप्रा मथा साबनो बुदिना बुदिया अब सिद्धांत खालायनानि बागै चिनि तिप्रा मथारो बर बुदिना नाबो चंगि मायां तंगायखा ताबो हिंगांकाय जों तिप्रा मथा चिनि डिमान्ड दंगो ग्रेटर त्रिपुरा लैंड चिनि डिमान्ड नि बिसिङाव फानो तिनि केन्द्रीय रक अमित शाह जी बरक फाइनाय बुबाग्रानो कग्रिमा दंगो इंटरलिगेटेड चंगै कन्स्टिट्यूशनल सिलेक्शन लेना हिनै अब तो बरक दिना हिनै गसिका किन्तु अब बरक कुन दिना फानो अब सक्सेस खालायगला सक्सेस खालाया गांके जों तामा खालायनाय जोंबो बरक राजनैतिक थुंहाय जों मा थंलायनाय हायजि जों नुखा बीजेपी नि राजनैतिक नो बीजेपी कक सिमिरेवो कतर कक रेवो फियाबा बरक कुन दिना फानो जे कक रिमानि मते कक खालायमेया बरक ताम कक रिमानि निर्वाचन रेगानि पेमेंट बारिनानि 340 टाका मानखा 340 टाका माने ना 15 लाख कई ताम जानि इनको जीरो बैलेंस बैंक बय खाइ हिने बरनो विभ्रांत सृष्टि खालायने बैंक बय खलायरिखा केबनि दाहा का 15 लाख टाका हाबिया ए मिस कॉल दिवैनाय बेकारावनो चाकरि दिनाय माने अ मिस कॉल तो तंसी गरिखा के अमा हाय के दापे खाय थक माने जों साइमानो बंनि इलेक्शन टाइम तेबो थकि सुका आईपीएफ नो आईपीएफ नि जराव आं निजिबो दं आईपीएफ नि जराव तामखा थकिका तिप्रालेन दिनानि नरक सीता सान्दी नरक तिप्रालेन सिनायबा যখন जोंनो क्षमता आसुग्रिवो राज्य नंनि त्रिपुरा राज्यवो जोंनो क्षमता आसुग्रि खांगाय नरक तिप्रालेन दिनाय अप्रूव खांगाय सीता नायदि नरक सीधा हामजा तिप्रालेन सीट कमन बुसालाखिया तिप्रालेन नमांका मान्या तिप्रालेन दिखांके खेपाय थांगा नरक तिप्रालेन दियाय नरक
हाई पावर मडिलिटी कमिटि गठन खायनाय नंनि जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशन दिनानि जावखा आबो बुरि मानि करे कमिटि गठन तो खाइगे दापे बीजेपी रो थकक सुका हाइसि ताबो लास्ट अफ हिंगा बुबाग्रान पर्यंत थकमान आरम्भ खाइरिगा बुबाग्रान पर्यंत चाहे साकाबले बाक्सा बुकुनि इंटरलोक्यूटर बुकुनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नि सालाका अथच बुबाग्रा आबो सानिया बुबाग्रा तो ग्रेटर त्रिपुरा लेन्जि सानु बरक से रिनानि हिनि गसिउ बरक रिना हिनि गसिउ हंगा गाय ताबो हंगा राजनीतिक थुइ तंजाउका ताबो कैसे बुबाग्रानि दिङै तंजाउका मेव तामकै दनपुर लाइथानानि बरक लाइथां जाउनै ता दनपुर बो सिकांगो लाइना हाइगैनो सिकांगो विधानसभाबो फायो सरकार गठन खाइगा बीजेपी ताबो बरक द्वितीय बार सरकार गठन खाइजाउका ताबो ताइसा आरो बरक दनपुर पारं जाउनानि बक्सनगर पारंनानि दनपुर बाय बक्सनगर बेलाय इम्पोर्टेन्ट इलेक्शन म बेलाय के जुदा इलेक्शन माइके जुदा इलेक्शन हिमाले ताबो बीजेपी रो क्षमता तंफानो खितमा कलैजा 32 जनानो तैनाय खितमा कलै दङ 32 जनानि बिसिंबो तो रुखसु गोनां दङ आरो कैंसर गोनां बरक दङ निना आरो डायबिटिस मानजाक दङ निना आरो किडनी डैमेज इंजाक आबर डायलिसिस चलि दंबायो थांति फाइति दंबायो ताम गंगाय उ ताम ने इनको गाड़ी नि खरं खाना गंगा एम्बुलेंस नि खरं खाना गंगा दर सिकिरि लाइफ बीजेपी रो ताबो माने चिनि एमएलए रो खबजा दं हने एमएलए खबजा को दुई जना कराय थांगा सरकार कराय थांले ताबो जदि अ दुइटा बरक सीट मान थाका हंगा जेसे का फानो नन थकि होय थकि तो दं फाइया चाकरी रिनाय एकालाय बखुलक दङ एकालाय बो चाकरी रिनाय राबार बागान रिनाय ताके ताम काय दिन जाउगा चन्दन कायदि राताराति सि गोनां थानाय गोनां सानाम रेनाय हिनाय बो कत क तुइ दं फाइगा काहां गिचिन बरक तो तामनानि बिश्वास जाउ ब्लाय बरक न बिश्वास जाय दंगा चाकरी मानानि लोन मानानि राबार बागान मानानि कत फुन दं फाइगा आबो तामनाय चाकरी निनो इलेक्शन पाइखां कानो आबो करि इंगि थानाय मिया मुस्लिम रंनो बाहायकेन मासाका मुस्लिम रंबो कयजना बाक्सा मुस्लिम गंगा बो फानफान फालमान फु आमतै दङ रांबायदा रांबायबो फानफान फालमानाय बरक दङ आर जेसे रां रिफानो फालमाया फालजागिया बरक पाइजागिया बरक आबो दङ